बे उन्दै उन्दैफोरखौ गाज्रि फोरोंग्राखौहाय खासि खालामनांगौ ना खालामनाङा? खालामनांगौ दा। आयंआबो सापर्ट दंबावोसो नै। अमा लाबोलै। माने ओरैबायदि गाधिया फोरोंखायो। बबे लिंकआव थांनानै बबे ग्रुपआव जयेन जायोब्ला बे गाज्रि भिडिअ सिख्लाफोरनि भाइरेल जानाया बेफोरखौ बोरै नुयो बेफोरखौसो फोरोंखायो। सोबानो नायगौला आयं एसे। बर' बाजारबाबो जाहैदों ओमफ्राय नामाबो बर' बाजार बड' बाजार आरोखि माने बर'नि भाइरेल भिडिअ मोनग्रा बाजार आरोखि गावनि चेनेला। नामानो बर' बाजार मोनसे आरो मोनसेया बड' बाजार। ओमफ्राय मोनसेया ओमफ्राय वाट्स लाइफ वर्ल्ड ना बोरैबा मोनसेया बेयावबो एखे टाइपनि भिडिअ गोजा आरोखि। ओमफ्राय बैयावहाय 80,000 साबसक्राइबार दङ। बे 80,000 साबसक्राइबारावहाय सोरनि भिडिअ खावनायनि दं गासिन सिखावसो मानसियाबो एफे नाफाम सिखावसो होनदां। आंथ' बेखौ बुंनो सानग्रोयो। नङा मानसियानो बे गुन्दा टाइपखा बियो। बेखौ डाइरेक्टलि खासि खालामनांगौ। बिथांनि चेनेलखौ इफायर होनांगौ। दलिलखौ नायनानै लाखाबाय दा बैयावहाय दहाय दलिल लाबोनानै दंफैखायो एप्लिकेसन लिरनोबो आराम फट'प साफायलायनानैसो होगोन एफायरखौबो पस्टार बायदि। मा सानदों न'आव थांनो? दा मा बुंबावनांगौ जाखो बे गोदोसोनाय मानसिखौ एसे जावहोलाय। मा नों मोजां मोनदों बिथांनि चेनेलखौ? मोजां मोनदों? मानसियालाय महर मोखांफोरखौ देखायला एसे साफा जागौमोन आरोना। दासिमबो महर मोखांबो देखाया एसे बोरैबा मोनो आरोखि। मानो होनना बुङोब्ला एसे मानसियाबो वान्टेड मानसि नामा ओरैबायदि सानना फैयो आरोखि सिगाङावहाय बिदि महर मोखां देखायो मानसिखौहाय। ओमफ्राय दा आं बुंनो सानो बेनो बे उन्दै गथ'फ्रादि बेफोरबायदि भिडिअ नायबाय थायोब्ला बे अनलाइन क्लासफोरा मा जानांगौ जाखो? फोरोंनायावथ' बेनो बे उन्दै गथ'फोरखौसो फोरोंनाय जागासिनो दं। मबाइलाखौथ' दा उन्दै गथ'फ्रासो अनेक बाहायो अनलाइन क्लासनि थाखाय। बिमा बिफाथ' होदों अनलाइन क्लास फरायनो। नाथाय गथ'फ्रादि नोंनि भिडिअ'आव लिंक खालामनानै जइन लानानै बेसिबां दि नोंनि वाट्सआप ग्रुपआव दङ बेखौथ' नों एसेबो हमनो हायाखिसै खोमा ने? एसेब्लाबो साननाय फै नोंनावहाय। आरो दम दङब्ला मोखां देखायनानै भिडिअ बानाय। आरो बड' बाजार इउटुब चेनेलाव नोंदि मोनसे आंनि थाखाय भिडिअ होदों बे भिडिअआवहाय नोंथाङा दि भइस सोलायना होबावदों राव सोलायना होबावदों माने नोंथांनाव दमां गैया आरोखि एम्बु सिथ्र' बायदि हाबसुना थाग्रा मानसिसो। जोंबायदि मोखां देखायनानै भिडिअ बानाय दम दङला एसेबां नोङो गोरलैखौहाय गाज्रि फोरोंनो हागौ। मोखां देखायनो दम गैला। हायोब्ला मोखां देखाय इउटुबाव फैनानै मोखां देखाय। दा बेखौनो फोजोबबाय। दा भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। बिथांनि थाखाय ससेमोन। नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो हायोब्ला शेयार खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होदो। मानोना आं गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सहैगोन।